हाय लोगोफोर, आंनि आर'नाइ एनजिअ चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जादों रडे हानाय लोगोफोर। नैबे नाय, नैबे जिलिक मिलिक लाइट एबा जोंख्लाबग्रा लाइट आरोना बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो लोगोफोर। बे लाइट आरोना लोगोफोर, नै जोंख्लाबग्रा लाइटआ बे गासिबो एन्जराव सुजोब्बाय एबा गाज्रि जाजोबनाय लोगोफोर। खना लासो लाबोनाय आरोना लोगोफोर। आङो खना लाबोनाय माने सिगां दोनदोंमोन आरोना, एन्जराव अरसुजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय खना लाबोबाय। आं दा नोंथांमोननो बेखौ फारि फारि बानायफिनना खिन्थागोन लोगोफोर, एबा रिपेयारिं बानायफिनना खिन्थागोन। बेखौ फोजोबनानै खिन्थाफिनगोन आं लोगोफोर, गासिबो बानायफिनजोबगोन आं लोगोफोर। नोंथांमोना बेनि बागै, बानायनायनि बागै नोंथांमोना फारि फारि खिन्थालांगोन जों लोगोफोर। लोगोसेनो बे मा मा गाज्रि जानो हागौ, नोंथांमोना आं बे फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर। नोंथांमोना दंखायो, बे गासिबो थाखाजोबो नालाय लोगोफोर। बेफोर लाइटआ नोंथांमोना गाज्रि जाबा गारो, डाइरेक्ट गार'खायो आरोना लोगोफोर। गाज्रि जाबाथाय जाला होनना गार'बाय। नोंथांमोना गार'नांला दिनैनिफ्राय लोगोफोर। नोंथांमोना आं दिनै फारि फारि खालामनो खिन्थागोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों गावबा गाव बानायना लानो हागोन आरोना लोगोफोर। जे बुस्थु ओरैनो फ्रियाव नोंथांमोना बानायना लानो हागोन लोगोफोर। अब्ला बायदि भिडिअखौ स्टार्ट खालामदो। लोगोसेनो जायफोरा नोंथां आं चेनेलखौ एबा आंनि भिडिअखौ दिनै नायफिनदों, अब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटोन ना घन्टा बाटोनखौ थुना होदो। खालि भिडिअ फैखाबाय लोगोफोर, नोंथांमोना बानायना साजायदो। खालि भिडिअ सिनाखागोन आरो लोगोफोर, फैखावदो लोगोफोर। अब्ला बायदि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना फारि फारि नायना अब्लानो बुजिखागोन एबा नोंथांमोना बानायना लानो हागोन आरोना लोगोफोर। अब्ला बायदि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। अब्ला नायलायदो नोंथांमोना, आं दा खिन्थाजोबनोसै आरोना लोगोफोर। नै अरस'जोबदों गासिखौबो, नैबे नै गासिबो हेबजोब्बाय, अरस'जोब्बाय। नै एन्जरा गासिबो अरस'जोबदों आरोना लोगोफोर। नै नै बेफोर अरस'जोब्बाय गासिबो। आं दा नोंथांमोना लिरना खिन्थाग्रोगोन आरोना लोगोफोर। नैबे बहियाव लिरना खिन्थाग्रोगोन, अब्लाना नोंथांमोना मोजाङै बुजिगोन आरोना लोगोफोर। लाइटआ ओरैबायदि फैयो आरोना लोगोफोर। नै नाय, लाइटआ जायखिजाया मोनसेल' जागोन आरोना। जेनेबा हमना ला ओरै थार दं, बे लाइट, बे लाइट, ओमफ्राय बे मोनसे थारावनो गासिबो लाइटआ मोनसेयावनो लोगोफोर। नैबे लाइन मोनसेयाव नैबे नोंथांमोना अनेक थार नुनो मोन्दों, बेफोरबायदि हेबनाय थार नुनो मोन्दों लोगोफोर। मोनसेल' लाइट थायो लोगोफोर। नैबे हमना ला नैबे लाइट आरोना, हमना ला माने लाइटआनोखा लोगोफोर। नैबे नाय, नैबे लाइट, ओमफ्राय बे जिथिया बे लाइट थागोन ना, बे आरो बेनो लाइट थाहैबावगोन लोगोफोर। नैबे मोनसे, बे मोनसे जइनावनो दं। नै नाय, नैबे मोनसे जइनावनो दं लोगोफोर। नै नाय, नै बे मोनसे जइनाव गासिबो लाइट थाजोबगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे माखासे थार नुनो मोन्दों, नैबे मोनथामाव बेयाव मोनसेबो लाइट गैया लोगोफोर। ओरैबायदि जागोन, आं नोंथांमोननो खिन्थागासिनो लोगोफोरनि। नाय लिरनायाव, नै नाय, बे मोनसे जाबाय, ओरै थांबाय थागोन ना लोगोफोर। नाय बियो जेनेबा बे बाल्ब जाबाय नालाय, ओरै हाजारथा थालांगोन आरोना लोगोफोर। खैथा दं खैथा थालांजोबगोन गासिबो। ओमफ्राय माखासे थार थागोन, जेनेबा मोनसे थायो, मोनथाम मोनब्रैबो थागोन आरोना लोगोफोर, अनेक थागोन। बेफोर जारा ओरै जाहैजोबगोन, ओरै थांजोबगोन। बेफोर गासिबो मोनथामबा मोनथाम, मोननैबा मोननै, मोनब्रै मोनबाबो होयो लोगोफोर। मानो होनबा नैबे गोरा जानायनि आरोना लोगोफोर, जलाङिनि थाखाय। नैबे नङाबा जरांगोन ना लोगोफोर, बेनि थाखाय। नङाबा नैबे मोनसेजों जोङो लोगोफोर, मोननैजोंनो जोङो नैबे मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसे थार, बे मोननैजों जोङो लोगोफोर। नङाबा बे मोननैल' होबा बांसिनाव जलांनो हागौ ना, बेयो ओरै बोबा थब थब जलांनो हागोन ना, बेनिखायनो बुरजा होयो आरोना लोगोफोर। मोनब्रै मोनबा नै बेनिखायनो बुरजा हेबना होयो आरोना लोगोफोर, बोबाबो जेबो जायिनि, थाब जयिनि लोगोफोर। नैफोरबायदि जेनेबा नै नैयाव मोनब्रै मोनबा होबाय आरोना लोगोफोर। जे बियो ओरैनो होनायसो लोगोफोर, नैबे गोरा जानायनि आरोना लोगोफोर। नैबे मोननैजोंनो जागोन लोगोफोर। नैबे बे मोनसे, नैबे मोनसे बालबनि थार, बे बालब जयेन जानाय, ओमफ्राय नैबे मोनसे, बे मोननैजों जायो लोगोफोर। ओमफ्राय नै माखासेखौ गोरा जानायनि थाखाय होयो नैबेफोरबायदि। ओमफ्राय नै लास्टआव र' आं नागिरनो र' लोगोफोर, हेबलाजोब्बाय लोगोफोर, एन्जरा अरसिलाजोब्बाय। ओमफ्राय नैबे लास्ट, नैबे खर' आरोना, बयनिफ्राय लास्ट खर' बियो लोगोफोर। नै नाय, बे बयनिफ्राय लास्ट खर'। बे खर'खौ दा माबायदि जाहैगोन? नैबे नाय, नैबे थाराथ' अनेक जाबाय नालाय। हमना ला नैयाव खैथा थार दं? सातथा। बे सातथा दं लोगोफोर। नै आं बे सातथाखौनो लिरना खिन्थानोसै। बे मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, सयथा, सातथा। बे सातथा थार, बे सातथा थारा नैबेयाव लास्टआव ओरै बालक मोनसे थागोन। जेनेबा नैबे बालकखौनो आं आखिनोसै। बेनिफ्राय ओरै जेनेबा बे बालक आरोना, नैबे बाल्ब, बे बाल्बाव नैबे थारफ्रा गासिबो। ओमफ्राय नैयावथ' मोनसे बालकआवथ' मोननै फेस निउट्रेल एबा प्लास माइनास जइन जाखानांगोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे मोनसे, नैफोर गासिबो थार नैयाव जइन जाहैजोबगोन। नैफोरो ओरै जइन जाहैजोबगोन। नैबे मोनसेयाव ओरै बे मोनसेयाव जइन जाहैजोबगोन आरोना। बे गासिबो थारा नैबेयाव मोनसे, ओमफ्राय नैनिफ्राय फैनाय बे मोनसेयाव नैबेयाव जइन जाहैबाय। बे खर'आ, नैबे खर'आ बे सिङाव बेफोरबायदि दं आरोना लोगोफोर। नैबे प्लास माइनास, हमना ला प्लास माइनास आरोना बियो लोगोफोर। नैफोर गासिबो लांनाय थारा नैफोर, आं होनदोंना दहायनो मोनसेजोंनो जायो होनदोंमोन लोगोफोर। नाय, बेखौ होआलासिनो, बे माखासेखौ नैफोरखौ होआलासिनो बे मोनसेखौल' होबाबो जागौमोन दा लोगोफोर। नाथाय जनो हागौ आरोना, जलायनो चान्स दं नालाय लोगोफोर। ओरै बोराबायबा थब थब जलांगोन नालाय, बेनिखायनो बुरजा होदों लोगोफोर, जाहाथे नै बुरजा जायो, ओमफ्राय जयैनि थाखाय ना। ओमफ्राय नैयाव जइन जाहैजोब्बाय नालाय, नै लोगोफोर, नै नाय, ओमफ्राय नै नैबे प्लाग जेनेबा। बे प्लाग आरोना, नैबे सोग्रा, बे सोग्रा खर'आ, बे सोग्रा खर'। ओमफ्राय नैबे ओरै जइन जाहैसिगोन, नैबे ओरै, ओमफ्राय नैबे गासिबो ओरै फैसिनजोबगोन। नैबे मोनसेल' थागोन आरोना, बे मोनसेल', बे मोनसे नैयाव ग्रोब जाहैजोबगोन। बेफोर गासिबो नैयाव जइन जाफैजोबगोन आरोना, ओरै जाहैसिगोन। बे मोननैल' नालाय लोगोफोर, प्लास माइनास मोननैल' नालाय, एबा पेज निउट्रेल बे मोननैल' नालाय, बिदि जाहैजोबगोन आरोना। नोंथांमोना नुनो मोनबाय लोगोफोर। नायनाय ओमफ्राय बेयो दा माबायदि गाज्रि जागोन लोगोफोर, आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बेयावनो। नैबे अबेबा बेथ' एन्जर अरस'बाय नालाय लोगोफोर, नैफोर नाय, नैफोर एन्जरा, नैफोरखौ जुदि अरस'बाबो जोंगोन लोगोफोर, नैफोर मोनसे अरस'बाबो बे जोंगोन। ओमफ्राय नोंथांमोना दांलाबायनो हानाय नङा आरोना लोगोफोर, नैबे अरस'बा सर्ट जागोन नालाय लोगोफोर। बेनि थाखायनो नोंथांमोना नायनानै टेप आथा होना, टेप ब्लेक टेपफोर सिथाबबानो जाबाय आरोना लोगोफोर, सर्ट जायिनि थाखाय दांबा। ओमफ्राय नैबेयाव नैफोरखौ जुदि मोनसे अरस'नांगौबा जोंनाय नङा लोगोफोर, बेयाव अरस'बा जोंखालाबो बियो मोनसेबो जोंनाय नङा लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायै नायै बेखौ जइन खालामफिनबानो जोंजोबगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय माखासेया जेनेबा अरस'बाबो माखासे जबाथाय नैयाव नैबे गुदियाव लोगोफोर, नैबे गुदि दं नालाय, नैबे गुदियाव ओरै थल्ल' गबोयो आरोना, नैफोरबायदि गबोयो, नैबे गुदिनिफ्राय थल्ल' गबोयो लोगोफोर। बे थल्ल' गबोनायखौ नोंथांमोना मा खालामनांगोन, जेनेबा ओरै गबाय आरोना, ओरै गबोबाय, नैबेफोरबायदि गबोयोना, गबोनायखौ नोंथांमोना बिदि गबोबाथाय, बिदि गनाय नुबाथाय नोंथांमोना मोननैखौ बख'दो, ओरै बख'दो, बख'नानै मोननैजों जइन खालामना हो, ओरै बख'नानै मोननैखौबो ओरै जइन खालामदो। ओरै जइन खालामखांनानै नोंथांमोना ब्लेक टिप सिथाबबानो जाबाय आरोना, ब्लेक आटाखौ सिथाबना दोनबानो जाबाय, होमबानो जोंफिनगोन लोगोफोर। ओरै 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 जइन खालामना दोनबानो जागोन, नैबेफोरबायदि जागोन। ओमफ्राय ओरै दा आं नोंथांमोन दा खिन्थागासिनो आरोना, नैयाव खिन्थाग्रोनो आं लोगोफोर, नोंथांमोना मोजां बुजियो जाहाथे, मोजां बानायखायो। नैबेफोरबायदि जाबाय नालाय, बेखौ ब्लेक टेप सिथाबबानो जाबाय। ओमफ्राय नैबे मोनसे खारसिगोन आरोना लोगोफोर, नैयावबो नैयाव गुदियाव जबोबा नोंथांमोना नैखौ गारनानै बेखौ थबस' बख'ना गारनानै नैबेफोरबायदिना, बेखौ थबस' बख'ना गारनानै नैजों नैजों जइन होखा डाइरेक्ट थारखौ, बेनि थारखौ ओरै लाबोनानै बे नैबे बाल्बखौ गारनानै ओरै थार जइन होखा, नै दानि बायदि नैखौ गारबाय, जेनेबा बेखौ गारबाय, थिग बेफोरबायदि आरोना। बेल' गाज्रि जायो लोगोफोर, जेबो गाज्रि जाया। ओमफ्राय लोगोफोर नैबे थारफ्राथ' ज' जायखिजाया दोंसे जबाबोथ' जोंखागोन नालाय, नैजोंथ' खारेन्टआ खारखादों नालाय, बे दोंसेजोंल'थ' खारा नालाय, अनेक खारजोबखागोन नालाय, नैबे जबाबो जेबो लस गैया। नैबे जबासो लोगोफोर, नैबे मेन बाल्बआ जबासो, नैबेयाव मोनसे जबासो जोंला, बेयो जोंखाला, मोनसेबो जोंनाय नङा लोगोफोर। जेनेबा अबेबा मोनसे जना थाबा जोंखाला, नैयाव जबाबो नैयाव जबाबो एखे, नैबेयाव जबाबो जोंला बियो लोगोफोर। अब्ला आं दा बासिना नोंथांमोना खिन्थानोसै फारि फारि बेखिनियानो आरो लोगोफोर, जेबो गाज्रि जाया लोगोफोर। नैबे गनो हागौ, नैबेनि खर'आ गयो, ओमफ्राय एन्जरफोर अरस'बा जलाबायबा नैबे जयो। आं दा र' नागिरनो र', आं नोंथांमोननो बानायना खिन्थागोन र'। नै जलाजोबनाय लोगोफोर, र' नै बेखिनि आरोना लोगोफोर, नैखिनि गोलावबाबो एखेसो लोगोफोर, हाजार गोलावबाबो बेफोरबायदिनो, खान्दाबाबो बेफोरबायदिनो। नै बे जलाजोब्बाय, आं दा बेखौ नोंथांमोननो बानायना खिन्थागोन नाय लोगोफोर। गलाजोब्बाय, नै गलाजोबनाय, आं नोंथांमोननो बेखौ थार मोननैजोंल' खालामना खिन्थागोन लोगोफोर। बेयावथ' अयथासार थार दं नालाय, बेखौ गासिबो बख'जोबना मोननैल' दं नालाय, माखासेयाथ' बेखारसो नालाय, बेखारखौ ओरै बख'जोबनोसै आं। नैनो मेन मोनसे नैबे मेन बालुगा, मेन बालुगजों ओमफ्राय मोनसेल' थार दोनगोन आं। बेफोरबायदिनो बानायनो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो गाज्रि जानाय थाखायो नालाय, गासिनावबो बेफोरबायदि लाइटआ गासिबो गाज्रि जानाय थाखाजोबो। दाथ' खालि फुजानि दिन नालाय, नोंथांमोना बानायफिननानै जेनेबा आंनि भिडिअखौ नायनानै बानायफिननानै नोंथांमोना सुफिननो हागोन आरोना लोगोफोर। अबेबा नोंथांमोना गारलाबायनाय बालुफोर नुयो, बालुआ फिउस थाङालै लोगोफोर, नैफोर बालुआ फिउस थाङा, गोब्बावथार जाबासो थाङो। ओमफ्राय बांसिनानो थाङा, बायसिना अबेबा दखानफ्रा बेफोर जबाथाय गारलाबायो लोगोफोर, सोरबा सोरबा जोंलाबाथाय गारखाबाय नालाय, नोंथांमोना बेफोरखौ गारनायखौनो बानायफिननो हाजोबो लोगोफोर। नोंथांमोना अबेबाफोर लाइटफोर गारनाय नुदोंबाथाय नोंथांमोना लाबोनानै नै आंनि भिडिअनि गेजेरजों एबा आंनि भिडिअनिखौ नायबा नोंथांमोना मिथिखागोन आरोना लोगोफोर माबायदि बानायो। ओमफ्राय नोंथांमोना आजादि बानायना लानो हागोन। र' गवाखै, बेखौ आं थब बस'नोसै नै लोगोफोर, नाय नै गुदि नालाय, बेखौ आं थब बस'नोसै, नङाबा बस'बाबो जायो। नोंथांमोना माखासेखौ बस'जोबनानै होनबाबो जायो, आं बस'नानै नोंथांमोना फारि फारि खिन्थागोन। दहाय आं बस'दों नालाय बेफोरबायदि खिन्थादोंमोन नालाय, आं बस'बाय। ओमफ्राय नाय नै मोनसेल' जाबाय आरोना, नै लारि लारि जाजोब्बाय। नैबे लाइट मोनसे मोननै नैफोरबायदि जाबाय, खिन्थानाय आं लिरनायाव बेफोरबायदि जाजोबसिगोन। नै नाय बेफोरबायदि दं आरोना, बारा गैया बेयाव, 7थासोल' दं खोमा। नै नाय खान्दाथार आरोना। नैबे माखासे नोंथांमोना बेखौबो थिग बेफोरबायदि नै बेफोर आमदान दं, बेफोरखौ जइन खालामजोबनो हागोन आरोना लोगोफोर। आं नोंथांमोना एसेल' खिन्थानोसै, एखेसो नालाय गोलावबो एखे जागोन, बेफोरबायदिनो जइन खालामबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना नैबे मोनसे थार, ओमफ्राय आं दा मोनसे थार लानोसै आरोना लोगोफोर। कारेन्टआथ' मोननै खारो नालाय, फेस निउट्रेल। नै बे साराव जेबो गैया लोगोफोर, बालु गैया बेयाव। ओमफ्राय दा आं बेखौ जिरना लानोसै, जिरनानै ओरै कानेक्ट खालामना होनोसै। नै जिरबाय आं, जिरनानै दहाय आं खर' बस'दों होनलायलायनाया लोगोफोर। नैयाव जायखिजाया ओरै होबाबो एखेसो। नै बेजों नोंथांमोना बेजों होबाबो एखेसो। ओरै जइन खालामसै आं, आथा सिथाबलायला आरोना लोगोफोर। जास्ट नोंथांमोननोसो आं खिन्थादों लोगोफोर माबायदि बानायफिननो हायो। नोंथांमोना नै नायदो, नैयाव आं दा जइन खालामबाय। माखासे गारना लाजोबसै, ओमफ्राय ओरै जासिगोन। नाय लोगोफोर, मोननैल' खालामबाय आं लोगोफोर। नै नाय मोननैल' जाबाय, एबार बे मोननैल' जाबाय। नै नाय आं दा नोंथांमोननो प्लागाव बुंनायानो जालासै। नाय बे आंनि सुइस बर्ड, सुइस बर्डआव आं दा सोनानै नोंथांमोना फारि फारि खिन्थाबाय थानोसै। नै नायदो, बेफोर ओरै जाबाय नालाय लोगोफोर। आं नोंथांमोना साननो हागौ बे एफा एसे जागोन ना जाया साननो हागौ, जाजोबो लोगोफोर। नोंथांमोना गोलावबाबो आं दहाय खिन्थाखादों लोगोफोर, गोलावबाबो गासिबो जइन बेसे गोलाव खालामनो गोसो नोंथांमोना खालामनो हागोन। बिदि जइन खालामलांबाय थाबानो जाबाय। अबेबा गनायखौबाथाय बेफोरबायदि गदोंबाथाय नोंथांमोना थब थब बस'नानै जइन ओरै साफ्रेनानै दोनदो, ओरै जइन खालामदो थारखौ, ओमफ्राय बालुखौ गारदो, ब्लेक आथा सिथाबदो, जाहाथे सर्ट जाया दांबाबो। बेफोरबायदि खालामलांबानो थाबाय, जराय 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 बेसेबांबा गोलाव खालामलांनो हागोन। दा कानेक्ट खालामसिगोन आरो मोनसे लाङा नैबे गोजाननि आरोना लोगोफोर। नोंथांमोना आं बेखौ बस'नोसै, बख'नानै देखायनो आं नोंथांमोननो। ओमफ्राय नैखौ कानेक्ट खालामगोन आरोना लोगोफोर, आं ग्रोब सोनाय। नै बेफोरबायदि फैयो लोगोफोर। नै ओरैबायदि सोयो आरोना लोगोफोर। आं बेखौ बख'नोसै, नै बख'बाय आं, बेखौ ओरै बख'बाय, बेखौ दोनथ'बाय। माबायदि सैनो नायना लाबानो जाबाय नोंथांमोना। नै लोगोफोर बेखौ थारखौ एसे जिरनांगौ आरोना। थारखौ जिरबाय आङो, बेखौ ओरै जिरबाय, जिरनानै ओरै सोदो आरोना। नैयाव सोहर, नै गुदुं फिसा दं लोगोफोर। नैबे गुदुङाव नोंथांमोना नुनो मोनदों गुदुंखौ, बे गुदुङाव ओरै सोहरबानो जाबाय, मोजांनो थारा हाबखायो। नै ओरै सोबाय, सोनानै नोंथांमोना नै ओरैयाव मोनसे ओरै ओरै गाट, नैबे गाट बेयो दं गाट, बे काटजों ओरै खालामबानो जाबाय। ओमफ्राय ओरै आं नैखौ सोनो बावबाय लोगोफोर, बेखौ ओरै सोखानांगौ आरोना। मोनसे थारा बर' मोनसे नै मोननै थारखौ सोबाय। नै आं दा सोना लाबाय, ओमफ्राय नै सोसिगोन, बेखौ ओरै आरामसे खालामबाय। नै गुदुङाव सोनोसै मोननैखौबो। आं दा गुदुङाव सोना लाजोब्बाय आरोना मोननैखौबो। ओमफ्राय ओरै खालामबाय, ओरै सिदा नङा दे लोगोफोर, एसे खेंख्रा जाबोयो। नै ओरै थारा बेफोरबायदि जायो, बेफोरबायदि खेंख्रा जाबोयो, सिदा फैया। ओमफ्राय नैखौ ग्रोब गोमाना होनोसै आरोना। नै जाबायानो लोगोफोरनो। नै ओमफ्राय बेखिनि एसेल' खालामदों नालाय नोंथांमोननो खिन्थादों दहायनो, एसेल' खालामदों आं लोगोफोर। नै एसेल' खालामदों नालाय एसेल' जाबाय। नोंथांमोना गोलाव खालामनो हागोन लोगोफोर, आं दहाय खिन्थादों अयथासार गोलाव खालामनो, बेसे गोलाव खालामनो हायो गासिबो हाबनो हाजोबगोन लोगोफोर। नोंथांमोना बेफोर गोजाननिफ्राय बख' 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 जइन खालामबा बेसेबांबा गोलाव खालामनो होनबा नोंथांमोना बेसेबांबा गोलाव खालामनो हागोन लोगोफोर। आं एसेल' बानायनो खिन्थाबाय, जाहाथे थाब जायो। आं दा सोनोसै, नै नैबे सोबाय आं लोगोफोरनि। नायदो जोंजोब्बाय आरोना लोगोफोरनि, नायदो गासिबो जोंजोब्बाय। नोंथांमोना नुनो मोनखादों। नै जोङो दांलाबायनो हाया लोगोफोर, आं ब्लेक आथा सिथाबाखै ना लोगोफोर, बेनिखायनो नै आं दांलाबायला लोगोफोरनि, जोंजोब्बाय आरोना लोगोफोरनि। नै गासिबो जाजोब्बाय, नै नाय जोंजोब्बाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना अयथासार बुरजा खालामनो हागोन आरो लोगोफोर, फारि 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 अयथासार बुरजा खालामनो हागोन लोगोफोर। आं एसेल' बानायनानै खिन्थादों। आं बेखौ दांलाबायनो हाया लोगोफोर, मानो होनबा नैयावबो आं आथाफोर सिथाबाखै नालाय दांलाबायना खिन्थाला लोगोफोर आं नोंथांमोननो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर। लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ दिन्थिनाय जाया, अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटोन दं, घन्टा बाटोनखौ थुना होदो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बानायनायाव जाबाय बायाबा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर, एबा रोंबाय बायाबा माखौबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर अब्ला नोंथांमोना गारनायफोरखौ आजादि बानायनो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गारलाबायनाय दंबा नोंथांमोना आजादि लाबोदो, जइन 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 खालामदो, बेसेबांबा गोलाव खालामनो होनबाबो नोंथांमोना गोलाव खालामनो हागोन लोगोफोर। बांद्राय खान्दाथारबा जायादे लोगोफोर, फिउस थांब्ला बालुदा खान्दाथारबा नैफोर फिउस थांजोबगोन आरोना लोगोफोर। एसे बुरजा खालामबानो जाबाय नोंथांमोना, आंनि बायदि खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना। अब्ला बाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर। बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन लोगोफोर। बाय नोंथांमोना, आं दिनै बेखौनो खिन्थाबाय।